हाबा बिदिनो हाबा जायै जायै फैसा लानानै खारनाय सोरनिबा लाइफखौ बरबाद खालामनाय सोरनिबा लाइफखौ माने गोसोम दागो खालामनांनाय खननैलाय थुग्रान आरो दैदेनाबो आरो आंखौ खननै मोनदों होननानै ससियेल मिडियायाव बुंबावबाय हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेदे महरखौ लानाय आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोजासिम नायलांबानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर जाय जाया गोदानै नायदो बेफोरनि थाखायल' दे लोगोफोर पुरानाफ्राथ' अलरेडि साबस्क्राइब खालामखाबायानो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय गोदानफोरनि थाखायल' माने बुंनाय जादों आरो लोगोफोर बेनिफ्राय दिनै मा देखायनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबायना थुदो होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै ओरैनो जाबाय थायो होननानै बोराया रायबाय थानायनि हाग्राखौनो एसे फुदबलाय लांबाय आङो हाग्रासो गारदोंना फाथोआबो एसे दांना होबाथाय बार नांगोन आं मोनगोन ओरै होननानै दांना होनायसै आरो ओरैनो जानायखौल' नुयोना हिनजावफोरखौ ओमफ्राय नै एसे फुबाय आङो इ माखाखौ साफा खालामबाय दाउआबो जि खायसो जि हाग्रा जाखादोहाय बे साननैसोआ माने अखा हाबाय थानानै हाग्राखौनो फुनो मोनाखै आलु माखाव जि हाग्रा जाजोबदों खामानि गैया बानलुआबो बेदर थांबाय हाइजें ओंखारबाय बानलुआबो बेदरसो थांबाय जाजानो गिना थायाखै सिदा सिदि आंनि बे फिसासा बारि बागानाव हाबफैलायबाय आरो लोगोफोर दिनै माने हाग्रा मैगं खारदै जानो बिराद गोसो जादों लोगोफोर नाजों ओमफ्राय बेखौनो आं माने नै खादों आरो लोगोफोर ओमफ्राय खांखिलर बिलाइ जोगोनार बिजौ बिदि खाखांबाय आरो ओमफ्राय डाटा मोननैसो खानोसै लोगोसे भेन्दि बिलाइबो खानोसै आरो लोगोफोर ओमफ्राय माने न'आवनो मोनजोबखायो आरो खारदै गोबाबनि ओंख्रिखौहाय लोगोफोर नै नायदो आरोना नै जाबाय डाटा लोगोफोर डाटाया जि मोजां मोजां जाना दं नै लोगोफोर ओमफ्राय डाटाखौबो माने जौनै जौथामसो होनोसै आङो बेनिफ्राय बारा होआ बांद्राय होबाबो साद जाया नालाय ओमफ्राय लोगोफोर नै लोगोसे भिन्दि बिजौखौ होबाथाय माने बिराद मोजां जायोना लोगोफोर फिस्ला फिस्लानो ओमफ्राय लोगोसे भिन्दिखौबो ओरैनो थाइसे थाइनै होफागोन आरो ओमफ्राय मा होबावनाय जायो खारदै मैगंनि थाखाय हाग्रा मैगं खारदै जायैया जि गोबावसैमोन आरो लोगोफोर ओमफ्राय माब्लाबा जानो लुगैयो जिहेथु ओमफ्राय माबार माने बुथुमखांबाय आङो लोगोफोर नारा नाथा बेटायाबो जि दलद थाया लोगोफोर ओमफ्राय मा खाखो आङो फाथो बिलाइ खाबाय लोगोसे ओमफ्राय डाटा नै बेखौ माने जोंनिथिंजाय डाटा होनो लोगोफोर ओमफ्राय बेलेगखैजा माने दाङासो होननाय खोनायो आं बांसिनानो ओमफ्य जोगोनार बिजौ ओमफ्राय नैबेखौ भमब्रा होनो आरो जोंनिथिं भमब्रा मैगं आरो लोगोफोर बेनिफ्राय नै जाबाय धरमफुल आरो लोगोफोर धरमफुल बेनिफ्राय खांखलर बिलाइबो मोननैसो खादों आङो लोगोसेनो नै लोगोफोर बेखिनियानो आरो ओमफ्राय सायनानै लाग्रोनोसै र' माबार बोथोराबो मोजां नङा अखा हाथारसैनो साननैसोआ जि अखायानो अखा आरोना लोगोफोर बिराद मोजां नांदोंना थान्दानो अखा सिङाव थानानै दा सान्दुं दुंना होबाथाय जोङो थानो हायि जालायनोसैलाय आरो लोगोफोरना ओमफ्राय सायना लाग्रोनोसै आं माबार ओइ बाबा ओइ बालायाव थांना फै बालायाव थांना फै फै बालायावल' थाङो नोङा बा फै लोगोफोर आं माने नाखौ एवफ्रामना लाखादोंमोन आरो ओमफ्राय ना एवनायखौ माने भिडिअखौनो लानो सोलाबासै जिहेतु फिसालानि थाखायनो ओमफ्राय नैदि लोगोफोर नाया ओरैबायसा मोजां लोगोफोर मिथिगौ ना नै थथा बेनिफ्राय मा होनो फिथिख्रि खावो बेफोरबायसा लकेल ना आरो लोगोफोर ओमफ्राय लोगोसे फुख्रि नाबो दंफाखायो ओमफ्राय नै बेसेबा मोजां एवफ्रामनानै लाखाबाय आं लोगोफोर ओमफ्राय ओजोंहाय नै मैगंखौ होना हरबाय आङो ओमफ्राय मैगङाव माने आङो ओरैनो आलु थाइनैल' देना लाखाबाय नै देलुन लाबाय आरो आलुखौ बांद्राय मिस देलायासै आङो बेनिफ्राय नै खारदैखौ होना हरनोसै आरो एसे नैफोरबायदि फिसाखौल' होनोसै आङो नाखौ माने गिदिरखौ होआ सानैल' मानसिजोंलाय बेसेबांथो ना जानो नङा होमबा ओंखायनो माने नैदि फिसाखौल' होना होनोसै आं फिथिख्रि थथा नायदो नै लोगोफोर खारदै गोबाबा बरिया खारदैजों एवना लाबाय आं लोगोफोर नै खारदैजों मोजां खोबाब एवना लाबाय आरो ओमफ्राय जाबायबो आरो नादबना लाबाय एसे ओमफ्राय दै होना हरनोसै
ग्लब ग्लब गोदौबाय नै लोगोफोर आंना बरिया सुन्दरिनो लोगोफोर ओमफ्राय नाखौ होना हरनोसै आरो माने नै बे नाखौ होना हरनोसै आरो लोगोफोर लागाव बरिया टेस्टी मोनबाय नै लोगोफोर आंना ओंख्रिया बरिया मोनखाबाय नै सुन्दरि नुखाबाय नै नुनायावनो लोगोफोर वाव टेस्टी नुखाबाय नै लोगोफोर मोनबायहाय संबाय थाला ओंख्रिखौ साखिना नायनोसै लोगोफोर टेस्ट जागोन ना जायाखै नायनोसै बरिया गोथाव जाखादों लोगोफोर खारदै संख्रै बरिया ओमफ्राय साइड साइडखौ बिराद मनालाय फबना दोनदोलै लोगोफोर माने दोनग्रा जायगा गैया नालाय नै साइड साइडआ सब मनालाय फबना दोनदो जेबो बुंना दे गाज्रि दाबुं जानोसै लोगोफोर दिनै माने बोरायबो गैया हारसिंसो बाबु फिसाजों आंजों ओमफ्राय बाबु फिसाया बेयाव जादों गाहायाव लोगोफोर ओमफ्रायो ओंख्रिया दिनै माने जेबो सङासै आं बे मोनसेयानो आरो खारदै गोबाब हाग्रा मैगं खारदै बुथुमनाय ओमफ्राय लोगोसेयैनो माने ना आरो ना लकेल ओमफ्राय लोगोसेयैनो माने बानलु थाइनै लाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय माने जाहोलांनोसै आङो बोराया गैया आरो बेलेगाव थांदों लोगोफोर ओंखायनो माने हारसिंसो दिनै जि गोथाव जादों लोगोफोर फिस्ला फिस्लानो थथा मब्लाबा बिदिनो हाग्रा मैगं खारदै जानो लुगैसो आरोना लोगोफोर नोंथांमोना जानो मोजां मोनगोन ना मोना आंहा हले बिराद मोजां मोनोहाय हाग्रा मैगं खारदैखौ ना मोनबाथाय आं जाबाय थानोसै होमबा लोगोफोर बाय बाय दै गावसोरनो ससियेल मिडियायाव लाबोनानै आरो गावसोरनो बुंफिनो आरो मोजां मोजां ब्लग भिडिअ लाबोफिनदो लाबोदो बेफोरबायसा दावराव दावसि आंखौ बानाय भिडिअ दालाबोसै ओरै होननानै बुंदोंना गावसोरनो आखाइ खबजब खुलुमनानैबो बुंहरो गावसोरनो आरो ससियेल मिडियायाव गासै माने बाथ्राखौनो शेयार खालामो ओमफ्राय दा लोगोफोर कनजिताया मोनसे भिडिअ लाबोदों आरो दासो माने नुदों आङो लोगोफोर ओंखाम संहोलां नायहोलां आरो ओमफ्राय नै गय खावबाय लोगोफोर खावखाना दोननि बिगुरखौ गारनानै बेनिफ्राय लोगोफोर माने गाव माने बे बाथ्राखौ मबाइल फननि गेजेरजोंनो माने सल्भ खालामना लानो हागौमोन आरो बिदि ससियेल मिडियायाव थोरै होननानै माने बुंनानै लानाङामोन आरो ओमफ्राय दा गावनानो मा जाखो होमबा दा ससियेल मिडियायावहाय माने बुंनानै लानाया माने दैदेनखौ होनदो जाहैबाय लोगोफोर दैदेना इखौ माने खननै मोनदों बा खननै माबादों ओरै होननानै बुंदोंमोन ना भिडिअनि गेजेरजों सिगाङावनो ओमफ्राय बे बाथ्राखौनो दासो आरो बावस्रोम कनजिताया गावनि भिडिअनि गेजेरजों माने बुंदों आरो ओमफ्राय नायदो होमबा लोगोफोर बे बाथ्राखौ जुदि भिडिअ बुङालाबासिनो फननि गेजेरजों बियो बै माबाखौ दैदेनखौहाय माने रायहरनोनो हागौमोन होमबा ससियेल मिडियानि गेजेरजोंसो बियो दैदेनखौ बुंहरबाय होमबाथ' बियो माबानि भिउनि थाखाय बा माबानि थाखाय बेफोरबायदिनो बुंनानै होननांसिगोन आरो ओमफ्राय दा गाव बुंदों आरो भिउनि थाखाय माने नङा फल'वार्सनि थाखाय नङा ओरै होननानै बुंदों आरो गाव नङाबालाय मानोथो बेफोरबायसा ससियेल मिडियायाव लाबोलायखो खननै जानाय खनथाम जानाय
दैदेनखौलाय माने माबानि ससियेल मिडियानि गेजेरजों भिडिअनि गेजेरजोंलाय माने बुंहरनांगो मबाइल फनजोंबोथ' बुंहरजागौमोन ना ओमफ्राय जायखिजाया भिडिअखौ नायबानो जाबाय लोगोफोर ससे मा होनदों कनजिता बिनानावा थग्रोनखौ आं बुंग्रोदों आरोना थग्रोन नोंथ' आंखौ बिराद फानदों ससियेल मिडियायाव दा नोंखौ बिराद आदामोनहा सोरबा सोरबा नोंखौ भिडिअ लाबोगासिनो आंखौबो नोंखौबो कनजितानि फिसाइजों डलारनि थाखाय फलोवार्सनि थाखाय नाटक बानायदोंमोन होननानै मानो बेखौ सिरि थाखो हो सिकिमाव मानो सिरि थाखो आंखौसो नोङो माथो एसे उन्दैखौ अजानाव लांनानै आङो एसे रिल्स बानायनायखौनो एसे हट थाहैनायखौनो नोङो हिनजावखौसो नोङो फानो नों मालायजोंसो बुंजायो मालायखौ नों मानो जेबो बुङाखै आंखौ नोङो ससियेल मिडियायाव फाननो हाबाय नों मालायनि बुंनाय मालायनि बखिनायाव नोंथ' रिप्लाइखौ होनो हायो नों मानोथो सिरि थाखो जेनेबा बिसिजों मोसा मालायजों दाउसा बिदिसो होनो आङो नोंखौ मिथिबाय दा ओमफ्राय दैदेन आरो निजिरा नोंसोरखौबो आङो बुंगोन आरोना दिनै दैदेनाबो बिदि बुंनो नाङामोन ससियेल मिडियायाव उन्दै गिदिर बयबो नायो जेन'बा सिगाङावथ' जालांबाय मिन्थियैयाव जालांबाय दे सिगांनिखौ आं बुंबाय थाला फानग्रायाथ' सासे आंनि हौवाया फानलांखाबाय आरो दैदेनाबो आरो आंखौ खननै मोनदों होननानै ससियेल मिडियायाव बुंबावबाय बेखौ नों मानो दाबो रिप्लाइ होआखै दे खननै मोननाय मा मोननाय बेफोरो रावलै हो ससियेल मिडियायावथ' बिदि बुंजायाना मानसिखौ दा आंहा बयनिबो नोजोराव आंहा दा दैदेनजों बिदि जानाय मानाय होननानै आङो सानजानांगौ गाज्रि नोजोराव सानजानांगौ जाहैबाय बिदि बुंनाङामोन मिथिबाय दा नोंबो नों मा गोसो लानानै नों मा साननानै मा हिसाबै नों बिदि बुंखो नों बुंफिननांगोन आरोना मिथिबाय खोन्थाफिननांगोन नोङो आरो बिनि गेजेरजों निजिरायाबो बुंबाय माबा गाज्रि राव बेखौबो ससे बस' माबाबाय बेखौबो हगारबाय आरो माथो होनबावनो दा ओमफ्राय दाया आंनाव गोजा ओरैबायदि भुल जादों आरोना अननानै भिडिअ बानायनानै खोन्थाफिनबानो जाबाय नों मानो बिदि बुङामोन गोरलै खोथा नङा बियो मिथिबायना मोननाय मानाय बिदि बुंनानै लानाया बिराद गिदिर खोथा गाज्रि खोथा आरो ओरैनो ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि राव नङा बियो अननानै बयबो बुजिलायदो ससियेल मिडियायाव ओरैबायसा दावराव आरोना लोगोफोर 6 दिनावनो माने हिन्जाव गोदान खारनायनि ओमफ्राय नै दायो आरो कल रेकर्ड नुबावदों आरो लोगोफोर आङो दासो माने नायसनफ्लांदो आरो कल रेकर्डखौ लोगोफोर इनिफ्राय माने कल रेकर्डआवबो ओरैबायसा माने बुंदों आरो सासे हिन्जाव मानसि आरो बिनिनो न'खरनिनो जायो माने सिन्दुर फथाफोरखौ माने हुगारनानैनो थांदोंमोन ओमफ्राय बै हिन्जावसाया माने आङो मंगलस्त्र जेरै दं एरैनो फैदों मंगलस्त्र गानदों सिन्दुर दं आखायाव आसान दं बिदिनो फैदों आङो ओरैनानै बै हिन्जावसाया होनदों ओमफ्राय दायो लोगोफोर सोरनिया राइट सोरनिया रं जोंबोथ' आरो मिथिला लोगोफोर जोंथ' आरो भिउवार्सफोरालाय मा होनबावनो नङा होमबा लोगोफोर इनिफ्राय आरो बुंबावदो आरो बै हिन्जाव मानसिया माने हाबा जाखांनायसो माने बै हिन्जावसाया जा 17 बोसोर होननानै हिन्जाव गोदानखौ जे बुंबाय दङ बे हिन्जावसाया माने सिगाङावबो माने हाबा जाखांखानायसोमोननो आरो माने कल रेकर्डनि गेजेरजों ख्रायैनो माने फोरमायदों आरो लोगोफोर इनिफ्राय बुंबावदों आरो सोर बेफोरबायसा हिन्जावा माने ओरैबायसा गेदेर घटना खालामनानै थांबावगोन ओरै होननानै बुंदों आरो ओमफ्राय नोंथांमोना कल रेकर्डखौ नायलांबानो जाबाय एसे होना होनोसै आं ना मा होनो लोगोफोर फेसबुक आरो सोरबा होगासिनो दङ ना माबा इउटुब चेनेल बा फेसबुक पेजफोराव फैफिनबाय माबाय बेबायदि आं नायाखै मोजाङै गोथौनो फैयाखै बैसोआ 21 बोसोर जाबाय आरो इनिया रियेला 21 जाबाय आरो ना रियेला 21 खिन्थु आधार कार्डआव जि दा 17ल' जाना दोङो बे बोरैथो बेबायदि आधार कार्डआ मोननै जाखो मोननै नङा आसलि आधार कार्डआवनो 17ल' जाना दोनखायोनो बिराद भद्रना जानाय गथ'आ लोंना गफबना थायोनो थगायजोबनाय हरगोन होननानै बोरैबा रायलायनाय जादों गोसोथोफेरनोबो रोङा माया ओमफ्राय उनाव मा बांसावहैखो इखो नुवाखै लोंनानैनो थाबाय थायोलायनो खोथायाथ' बेनो इयो सिख्लाया थगायजोबनाय सब थगायजोबदो आरो फैसा लाना खारनायाबो नोंगो गावथ' फैसा लाङाखै होनदो गोसो थोनाय दङ बोराय हौवा होननानै बिदि मिथिबाय आरो ना 20-22 बोसोरनि फिसाला दोनखायो ओमफ्राय जायजों दा सन्देह खालामदों आरो ना बे हाबा जाखानाय आरो मानसिया हाबा जानाय हिनजाव थैजानाय बेनिफ्राय हिनजावसानि जायगाया बहामोन नबस्ति खलबारि बागानपाराखै थांनांगो
सप्ता खनसेल' थानायावलाय बोरै आन्दाज मोनखो बेलाय थालिसोहाय इयो माबानो जायनो मेनोनो इदिनो फानग्राखानो मानसिया जबरदस्ति हरनाय हिनजावा इदि मोसाफैयो हाबायाव हौवाया दा हौवा गोदाना बेसेबां बैसोनि मानसिमोन 30 बोसोर औ बे लाना खारनायाथ' बे हौवाया लेंहराबाथ' गोसथोनाया लेंहराबाथ' बेबायदि बिनि गोसोआ सोलायाना सोलायामोन नालाय मानसियाबो हाबा जाखांबावनायसो हाबा जाखांखाबाय सोरो दासो मिथिजोब्बाय आगोलो 6 मास जायियावनो खारबोदोनो होमबा हाबा जायै फैसा लानानै खारनाय इदिसो खाबाय हिनजावा सोरनिबा लाइफखौ बरबाद खालामनाय सोरनिबा लाइफखौ माने गोसोम दागो खालामनांनाय इदि